आङो प्रथम प्रथम दिनैनि बे जोंनि 12 जन जायफोर एक्जिकिउटिभ मेम्बार बिटिसिनि नैबे बाथि माने कि कय एसेमब्लियाव जोङो दा सरखार हिसाबै, आबुं मोनसे सरखार हिसाबै दिनै दानानै लाबाय। बेवहाय जोंनि दिनैनि समायखिरा लानाय हाबाफारियाव आंबो सासे एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै जिहेथु समायखिरा लानायनि मोनसे सुजुगखौ मोनदों आरो बे एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै समायखिरा लानायनि थाखाय दिनै जे आंखौ सासे बिनि इएम हिसाबै सायख'नानै समायखिरा लानायनि खाबुखौ होबाय, बेनि थाखाय आङो सिगां सिगां जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ गोरबो गोसोजों हाजासे धन्यबाद होगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय आरो मोनसे माने थोजासे जे आस्थाखौ लाखिनानै दिनै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय बिथांनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव सासे इएम हिसाबै बिथाङा आंखौ सायख'नानै दिनै थिसनदों। आरो बिथांनि बे अननाय, बिथांनि बे आंनि सायाव गोख्रों फोथायनाय बिसासनि थाखायनो दिनै सासे एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै आङो समायखिरा लानो बे खाबुखौ मोनदों। आरो बिनि उनाव आङो जोंनि कसुगाव समस्थिनि जायफोर भटार रायजो राजाफोर दं, हिन्दु, मुस्लिम, बर', अना बर', जाथि जनगस्थि, सब हारि माहारिनि जेसेबां भटार बिथांमोन दङ, बिथांमोना आंखौ कसुगाव समस्थिनि सुबुंनि थान्दै महरै एमसिएलए हिसाबै जे सायख'नानै दिनैहाय देरहासार खालामहोनो हादों। आरो बिथांमोननि बे सायख'नानै देरहासार जाहोनो हानायनि थाखायनो दिनै आं बिटिसिआव सासे एमसिएलए हिसाबै फैनानै इएम जानायनि खाबुखौ मोनदों। आं बिनि थाखाय कसुगाव समस्ति बाखि रायजो राजाफोरखौ, भटार आइ आफाफोरखौ थोजासे धन्यबाद होगोन। दिनैहाय एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै सायख'जादों आरो इएम हिसाबै फैबाय थानाय समाव खामानि मावलांगोन। बे आंनि मोनसे राजनिति जिबननि गोदान एक्सपिरियेन्स। एमएलए हिसाबै 10 बोसोर आं आसाम एसेमब्लियाव खामानि मावबाय। एमएलएनि रोंगौथिखौ आङो जथेस्थ' जे हायो सोलोंगासिनो दङ, दाबो सोलोंजोबनो हायाखै। बिनि सिगाङाव आङो नैबे बिटिसि एमसिएल बिटिसिआवनो एमसिएलए हिसाबैबो 5 बोसोर खामानि मावखांबाय। दिनै आरोबाव नैथि खेबनि थाखाय बेवहाय एमसिएलए हिसाबै सायख'नानै इएम जाफैदों। बे इएम जानाय आरो एमसिएलए जानाय बा एमएलए जानाय, इएम जानाय, बेनि गेजेराव हयथ' फारागा दङ। दा बेखौ दिनै आङो इएम जानो मोनदों होननानै रंजानायनि बाथ्रा नङा, रायजो राजाफोरनि खामानि मावनायनिसो बाथ्रा। सरकाराव थानानै गावनो गथायनाय डिपार्टमेन्टखौ बोरैहाय जोङो जाफुंसार होनो हायो आरो बे डिपार्टमेन्टनि खामानि मावनायनि गेजेरजों बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय आरो बिथांमोननि हाबिलासखौ, जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनानै बोरैहाय आबुं खालामहोनो हायो, बेनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा। बेनि थाखाय आङो जोंनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जेखिनि बिबानखौ दायथ' होगोन, बेखौ हाजासे मावफुंनानै आङो रायजो राजाफोरनि बा बिटिसि ओनसोलनि आइ आफाफोरखौ सिबिनो थाखाय आं नाजागोन। बयनिबो हेफाजाब आङो हास्थायगोन। जोंनि फोरोंगिरि, जोंनि समाज सिबियारि, जोंनि दल संगठन आरो जोंनि राजनिथियाव थानाय, समाज निथियाव थानाय फरायसा आफाद, बायदिसिना दल संगठनफोरनिफ्राय हेफाजाब आङो निस्सय लानो गोनां जागोन। आरो रायजो राजाफोरनि सुबुरुन, जोंनि दैदेनगिरिफोरनि सुबुरुन, आइ आफाफोरनि सुबुरुनखौ लानानैनो उनाव खामानि मावलांनो थाखाय आङो दिनैहाय साखाफारा जानानै आवगायनो गोनां जागोन। दा गथिखे आङो बयनिबो हेफाजाब, बयनिबो आशिर्बादखौ आसा खालामनानै खावलायहरगोन। जिहेतु बुंगासिनो दं, सोलोंथाइ बिफाना नोंनि फारसे थांगोन होननानै। आं दासिम अफिसियेलि मिथिथ'वाखै आंनो बबे बिफानखौ गथायनाय जागोन। आङो ओरैनो बायह्रा बायह्रा मिथिनाय जादों जे सोलोंथाइ बिफानखौ रायखांदों होननानै, खिन्थु अफिसियेलि दासिम आं मिथिथ'नाय जायाखै। जेब्ला अफिसियेलि मिथिगोन, अब्ला निस्सय आङो बिफाना बबेखौ मोनो बेनि थाखाय खामानि मावनो आङो साखाफारा जानांगोन। जेखि जाया, जिहेथु इएम हिसाबै सायख'जाबाय, जेखि बिफानानो जाया मानो, मोनफ्रोमबो बिफानाव खामानि मावनायनि माखासे जोंहा हाबाफारिखौ लानांगोन जोंनि इएमफ्रा। आंनि खोथाखौल' आं बुङाखै, जोंनि साफ्रोमबो इएम बिथांफ्रा, बिथांमोनहा गावबागावनो होनाय बिबानखौ मोजाङै मावफुंनो थाखाय बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजा, जाथि जनगस्थिनि गांनाय उखैनाय हाबिलासफोरखौ सुफुंनायनि थाखाय जोङो निरपेक्ष मोनसे नितिजों खामानि मावलांनायनि थाखाय बयबो बिबानखौ रुजुननांगोन, नोजोर होनांगोन आरो नितिखौ लानांगोन।